Hello. Còn ăn gì? Gojira. Ericsson. Hello. Thank you. English. English नहीं आती मैं. Oh. Roti, good morning. Thank you. Ôi, khỏe cái lắm.
Kadang. Sekolah mah. Hah? Kadang. Sekolah. Sekolah. Ini bawa. Hah? Ini bawa. Ini bawa. Kamu sedang. Cikirkan. Kenapa? Jangan dulu. Ini. Banyak saya siap. Actually. Hello, hello, hello. Oh. Sona Bosumtari Sopina, good morning, good morning. थांजोबखो नामा खबरा? Hello, hello, hello. Noastră sunt rosanta dumele ioane. Guce.
Kapalang kaya kaya ini malaka. That is what your name is. Hello, I'm Godzilla. Andy Son. My name is friend. His friend. What? What your you doing? I know. Hello, hello, hello.
Halo, halo, halo. Welcome ini bege thank you say. Viboro vlog. Thank you so much. Wajah sebenarnya. Nares. Nares. Sao. Good morning teman-teman. Ma समायना दोनदों मा होनदों दोनखो माखौ समायना सिरि रायलायगासिनो खोनायाखै नामा ओमफ्राय मा खोनायाखै आरो ना खोनाबाय ओमफ्राय मा होनदों मा चेक खालामखोनो ओइ माबानिखौनो नायदोंमोन आं सना बसुमतारिखौ नायदोंमोन आं on check thank you लाय बेसे थांखोरा 57 थांबायना 1 थांसिगोन दे र' बारा गैला रमास मेदाम अन दै नो दे मा होनदों बोरैबा जाबाय नामा नायनानै बोरैबा जारलाबायब्रा थेंक इउ लागाव ओमफ्राय मा होनदों मा जागोन माला जागोन मा होनदों बायसो नै है बायो नामा बानो नाङा दे खस्थ' खालामबाबो एसे आइदि बारा लानो दे आइदिखौ दा लुबैथार
आइदिखौ लब जाथारनाङा हागौबा माने मेन चेनेलखौ बुथुमनो नागिरथार आंनाथ' आइदियासो बांसिन जाखाबाय फाग्लाना आं लानो गोसो गैथारामोन थांबानो हरो नो मा होनखोनो खोनायाखै नामा आइदि दाला होनदां नोंखौ बारा आइदि दाला आइदिजों सोमोन्दो लानो नाङा बारा मेन चेनेलखौ हायाजासे बुथुमबासिनो बुथुम 1K जाजासे नांगौबा 1K जाहांहांआव आइदिखौ लाब गैया आइदि लानानै लाला आंबो आइदिखौ दाला हाथार आंना नस्थ'सो जाबावबाय नै माबा खालि आइदि बेसे बुरजा जाखाबाय आइदियानो लानो गोसो गैयाबाबो मालाय थांबानो हरो सिखारबायना सिखाराखैब्रा सोर सोर दं जाखो मानसिफ्रालाय कमेन्ट करो दीजिए प्लीज कमेन्ट गाइस ओमफ्राय EMDM ब्र सफैनो हादों थेंकिउ हेलौ गुड इभिनिं लागाव दे गुड इभिनिं एन्ड मर्निं जायो दे थेंकिउ ओमफ्राय सिखाराखै हाबा जाहैदोंमोन आदसा लेट जादों अके दाबायदियाव एकदमबारे हाबाथार नामा थोद सैथ्र' माससो हाबबाय दा सोरनि हाबा जाखोब्रा सैथ्र' मासावलाय ओमफ्राय मा होनदों माबोरै खबरानो मोजाङानो ब्र माथो प्रफाइलखौ आलदा सोलायनानै दोनदों आन्दायलायदोंसो आं मानसिखौनो बेसेबां थाखो नालाय आदसा बेना होलांबायलै नै 886 थांबाय जाहैनो थानोसै बेनाबो नोंसिनासो बांसिन बुरजा जाबावगोनदांलै मालाय आइदि लाबावाखैसोदां EMDM ब्र जोंनासो जाम्बा खालामना लाबाय जों मोनदों आयौ माबोरै जायोनो माया माया माबोरै जानांगौ जाखो बिबार ब्लक माखौ गिदों नोंलाय जागोन दे नोंनाबो मानसिफोरना आदसा जागोन दे जागोन सिन्था दाखालाम नोंनावबो थांबायानो ना
लाइक होबाय दे थेंक इउ ब्र थेंक ओमफ्राय मा होनदों DM जों लोगोखासो आं आदसा लाइक डाउन थेंक इउ र' लोगो दंखायोबालाय एलबि फैयोना फैया नोंलाय बिबरआवलाय आं खनसेबो लोगो मोननाय जायाखैलै नोंखौ र' नायनां एलबि फैयोना फैया आदौ माथो एलबि फैयो आइ ए मोनसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा एक दुइ तिन चारि पास सय सयथाल' फैदोंना दाबो वाच टाइमखौ सिगां बुथुमग्रोखालै नङाबा जोंबायदि जागोनबो रथि गुड मर्निं नो मर्निं गैया बेयावबो 1K जानायनि सिगां वाच टाइमखौ आवगाय होग्रोखा 1K जालायबाबो 2K जालायनोसै जोंना हनै दाबो जाया ओमफ्राय कमप्लिटआनो आरुथि गुड मर्निं सोरांबाय नालाय गल आरुथिना सोरांबाथाय मोनखाया मा होनदों लाइभ होब्ला वाइटिया बेसे होमबा थायो नोंनानो एखमबा मानसि मोजां जायोबा 10 मोनो आरोना 10 गाहाम मोनो 12 गाहाम मोनो 1 घन्टा गाहाम 2 घन्टा गाहामजों आरोना सोरनाबाथ' बुरजा जाग्राफोरना बिदिनो 22 गाहाम मोनहैलाबायो 24 गाहाम मोनहैलाबायो मानसि बुरजा जानांगौ 20 गाहाम मोनलाबायो सोरबा सोरबा 17 बिदि मोनो आंना खमबावसोलै जाया दामानिथ' जाखायाखैनो बांसिनानो 6 गाहामल' फैग्रा जादों दा दुइ घन्टाजों 6ल' फैयो होमबा नायदो नोङो 3 आवार्स 1 घन्टायाव खेंथाय जादोंलाय बे अन थेंक इउ दे आधा घन्टाल' दोननो नागिरदोंमोन आं बेखौ जेबो नंलादे दाबो आंनाबो जाथारलालै भाइरेलबो जाला आरो बासो जाबाय ओमफ्राय मा होनो जोंहा DM बर'आ
ब्लग आइडि नांगौबा भिडिअ नायना हो गासै 60 आइडि दं आं दाहरलै आंनो नांला दै र' आंगायथारबाय आं आइदिखौ नोंना नेटनि थाखायनो जानो नागिरालै भाइरेल जाहां जाहां जायो ओमफ्राय नेटआनो गिदिंना होयोना एमडिएम ब्र' मारै खबर सबरनो ओमफ्राय बिबर अन थेंकिउ थेंकिउ स' माच बै चेनेल मोननैसोआवबा हले 100 थांजासेखौ लागोन आं दाबखायाव 100 थांगौना माबाथाय आरो नांलाबोलै आंनो लाइभ फैनो हाबाथाय आइडि बियावबो बारा लाया आङो मेरला आइदिल' जाथारबाय बेवहाय बिदिजों देनां मा भिउस फैगोन दे मन'टाइस जाखांबाथाय भिउसनिसो गोनांसिन जाथारो जोंनो बिबर अन ओमफ्राय खैजोम जाबा भाइराल जायो खैजोन जाबा भाइराल जायो माने नोंना दा लाइभ होबाय थाबा जासिगोन आरोना नोंना माबा थांबायना 600 थांबायना नोंना होबाय था दे नोंनाबो जलदि होबाय था होमबानो भाइरेल जागोन आंना मोजांनो EMDM ब्र' खयथायाव होयोमोनलाय नोङो लोगो मोनफेरनाय जायाखै आं नोंखौ नोंना होजाबायथ' दा लाइभआ रेगुलार होखादोसो नोंनाव वाच टाइम थालांगोनबो जाहैनोसै नों 1K बिब्र' सोर सोर लाइभ होयो सोरनाव थांनो सोरनाव मानो जायो बिदिनो जायोलै जोंबा बेनाव थाबा बेनाव गैया बेनाव थाबा बेनाव गैया जायो टाइम मोनसेयावनो जाब जाब होजोबनोसै ना आं मैया होनो मोनैखायसो दिनै फुङाव होदों ओमफ्राय दा 12थायावसोखा आंना माबायानो मैया होनो मोनाखैना आं थांबाथाय लाइभनिफ्राय ओंखारनो बायो जोंबा बिदिनो जायो जोलासो जाबाय आंना लाइभआ मा होनदों लाइभआवबो थाबाय थाबा
खामानियाबो थालाङोथ' आरोलै माला मबाइल माब्लाबानो बिदिनो जायो। हनै बेनि थाखायबो ओंखारबाय जेखुनु नों टाइम होनांगौ जायोना उफाय गैया। टाइम गैथ'आ र' टाइम मा होनदों मोनबानो होयो आं होनायाथ' 11 PM आव लादोंमोन आं 11 PM आव बिबारिबो होयो नोंबो होयो होमबा जाबोयोलै ओमफ्राय मबाइल गंनै नांगौलै ओंखायनो नङाबा जाया डाबल जाबाथाय बेनाव गंसे नङाबा जाखाया। ओमफ्राय बिबर'आ मा होनदों टाइमानो जाया आंनाथ' मा होनदों गथ'फोरजोंनो औ बिदिनो जायो टाइमानो उन्दै उनला गोनांबाथाय बिदिनो जायो आरोना मा होनदों आं जाला खारथ'नोसै आं दे आंबो दोनखानोसै बारा गोबाव दोनखाला। मबाइला गंनै आदसा आंना गंसेल'लै लादेरनांगोन र' नङाबा जायालै टाइम जाब होबाथाय बेनावबो थांनांगौ जायोना ओरैबो थाथेरा ओरैबो थानांगौ ओरैबो थांनांगौ जायो ओमफ्राय सासेनाव थाबा सासेनाव थालांसै दे 7 PM सिम होनोसै आदसा दे जाखानोसै ना नै गैखाला आंनाबो गंनै मबाइला आदसा गंनै मबाइलफ्रा हायो हानाया गंनै जाथारनांगौ मबाइला लोगोफ्रा बेनाव टाइम मोनसेयावनो होयोबा बेनाव गंसे दोननानै माबानो हायोना सेकेन्ड हेन्ड गिगागा नागिरनांसिगोन र' बाय बाय थेंक इउ ब्र' गोबाव सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिबर' थेंक इउ स' माच बाय बाय खालामदो दे गोबाव सम टाइम होनायनि थाखाय जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनाबो जाहांबायानो लांफाखादोसो नङाबा जोंबादि थालांगोनमोनलै आंनावथ' दाबो इख'आनो जायाखैलै आंहाबो बाय बाय अके थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना गासैनिसिमबो थांसैनो बाय बाय अके थेंक इउ बाय बाय दै